जों दिनै कायसा जरुरी मिटिं मासुखा सिनि बिश्रामगंज बाजाराव सिनि जे एन्टायर सिनि बरक दं माने ओ एरियानो इनक्लुडिं खायै इभेन सिनि आमतली बिसि ताई गानागिनि जे पदनगर बास्तली दिसुटा अंश अमहाय प्लेस दङ तैनै डिमार्केशन खाइ दङ जे अ जागाव नगर पञ्चायत खायनाय माने बिश्रामगंज एरियानो बनि बागै सोंथिनि जरुरी मिटिं मासुखा विशेष खाई आं सानानै मुसुङो जारा ताबुक बीजेपी आईपीएफटी खाई थानाय ताबुक ताई बुखुकजों नगर पञ्चायत सिनि एडिसि एरिया न जदि नगर पञ्चायत जदि खाइखे आंके आबो सिनि बागै बेलायखेना हामयांनाय सिनि जों साइमानो नुगुइ दङ जों दिनै सिनि बरक ओ एन्टायर एरिया ओ बेलायखेना सिनि बरक बाङै दंखार बरक बां माने बागै सिनि बरक व्यवसा खाई दङ दिनै व्यवसा बानिज्य खाई सिनि बरक दिनै नुखुंसा लगै दङ अमनो नुगुइनि केबो काहारा किन्तु मकल कियरि दंखा बन बागै तिनो हमना एडिसि सबाय नगर पञ्चायत खायनाय माने मनो त सोंमानि यानो बन बागै सों विशेष सबानि बागै सों तिनि अर कक चाबलायखा बसकांनि सालो सों डीएम डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट डेपुटेशन राइसों सिनि हाई लेवल सिनि बुबाग्रा बाय सों कक सालायनाय अ बेपरनो तै बुबायके जुक्तिबद्ध खायनाय अ डेपुटेशन रहिनाय सों बायके मनो आटक्रि नारकमान कारण बिश्रामगंज ताबु सबसे अ जागा मिश्र बसति अ जागाव सिनि बरक दिन बाय दिन अ जागाव तिनि जों दे बाय दे जों अ जागा तिनि उन्नति दङ सिनि बरक एजुकेशन बारि दङ आबो कोनो बंशनि बरक अमनो नुगुइनो मकल बरक कियरि दंखा बनो मकल कारण बिश्रामगंज